आं दाखाल जानानै थांनाय 17 थारिख बेलासिनि 6टा टाइमावहाय गोमानाय रसमेरि नार्जारिनि थाखाय बुंदों। आं 1 नं बुरिजाहार गामिनि, जोंनि थानाया रानिखाता, ओमफ्राय पिअआ क'क्राझार, डिस्ट्रिक्टआ चिरां। बिनिफ्राय आं बुंदों जोङो जाय गोमानानै थांबाय बिनानाव, आं गामिनि जायो, बिनानाव जायो आं, बिजावजालि हिसाबैहाय। ओमफ्राय बेखौ मोनफिननो थाखाय जोंनि न'खरा आरो जोंनि गामिया नागिरगासिनो दङ। दा अननानै बबेबा खनायाव दंहैयोब्ला जोङो बेखौहाय नागिरनो थाखाय थोनहरनाय जाबाय। ओमफ्राय बिनि फिसाजोआ बे 8 बोसोर जाबाय। अननानै बियो लोमजादों, बेखौ गोसोखांनानै जेन' रसमेरिया फैफिनो अननानै खावलायहरनाय जाबाय। रसमेरि जेरावखिया दङ फिसायनि मोखांखौ नायनानै फै। बेबायदि गथ' गारनानै थांनो नाङा आरो गोदानै मानो हाबा लाफिनांगौ। फिसायानो नोंनि दंखायो, बे फिसाय दङावहाय नोङो मानो बेबायदि गोदान हौवाजों नों मानो थांनांगौ। आं अननानै खावलायनाय जाबाय, गुरैयै खावलायो। दाबो नोंसिनि न'आवनि मानसिफ्रा नेगासिनो दङ, जाथि खुरमा नेगासिनो दङ, फिसायाबो नेगासिनो दङ। अननानै जायनि न'खराव दोनहैदों आरो जाय हौवाया लांदों जोङो हगार हरफिन, बे हिनजावखौ जोङो नांफिनगौ बेखौ। आंबो आसा खालामनानै दङ बेखौहाय फैगौबा लामा नायगासिनो दङ। अननानै फिसानि मोखांखौ नायनानै फैफिनोब्ला मोजां जागौ। आंबो बे बिहामजोनि थाखायहाय आङो खावलायदों जे बे बिहामजो रसमिया गावनि न'खरखौ नागारनानैहाय बियो थांनाया 17 थारिखआवहाय बेलासियाव बियो न'निफ्राय सिरि रावनोबो खोन्थायालासे बियो ओंखारलांदों। दा बबेयाव दङ आरो सोरजों बियो खारफालांदों जोङो स्रायै जों बुंनो हाया। बेनिखायनो जों खावलायदों न'खरनि जानानैहाय, दा जों न'सुं खाथिनि जानानै जे रसमिया बा बिहामजो रसमिया सोरजोंबा दंहैयोब्ला बा बियो अननानैहाय गावनि न'खरखौ गोसोखांनानै गावनि गथ'खौ गोसोखांनानै बियो न'फारसे फैफिनदों होननानैहाय जों खावलायो। मानोना न'खरावहाय उन्दै गथ' दङ, बियो फरायगासिनो दङ, स्कुलाव थांनो मानो बेखौ जोथोन लानो थाखाय बिराद दिगदार जाबाय। मानो होनोब्ला बिबैयाबो बुरि मानसि आरो संनो खावनो बिराद खस्थ' जादों, गथ'आबो लोमजादों। बेनिखायनो अननानैहाय गथ'खौ गोसोखांनानै बा गावनि न'खरखौहाय अनखांफिननानैहाय बियो गोख्रैनो फैफिनगोन होननानैहाय जों आसा खालामदों। फैफिनदो अननानै फैफिनला बिराद मोजां जागौ। फिसानि मोखांखौ नायनानै फैफिनदो, दाबो बजबना लाखिगोन नोंखौ। गिबियावनो आंनिफ्राय गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, आदम नार्जारि बिथांनि बिसि रसमेरि नार्जारि, बिथाङा 17 थारिखनिफ्रायनो गोमानानै दङ आरो बिथांनि गथ'आ गावनि बिमाखौ नागिरनानै गोबां दुखुजों दङ आरो बिमाखौ सानै गथ'आ जानो ना लोंनो जानानै दङ आरो बिथांनि हाजबेन्ड आदम नार्जारि बिथाङाबो गावनि बिसिखौ सानै गोबां अलखदाव दं। आं बिनिखायनो खावलायनो सानो जोंनि बर' समाजनि आंनि बिदा फंबायमोन, जोङो रसमेरि नार्जारि बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला जों हमनानै दोनगोन आरो बिथांनि न'खरसिम थाबैनो फोरमायहरगोन। आरो बिथांनि हाजबेन्ड आदम बिथाङा मा बुंखो नोंथांमोना खोनासंबानो बुजि मोनगोन। जाहाथे आं बेखौबो खावलायनो सानो, रसमेरि नार्जारि बिनानाव, जाहाथे नोंथाङा जेरावखि थाया मानो गावनि गथ'खौ गोसोखांनानै
गावनि हौवाखौ गोसोखांनानै जाहाथे नोङो नोंनि न'आव गिदिंबोफिनगोन। नोंनि हौवा आदम नार्जारी बिथाङा नोंनि गथ'आ नोंखौ खावलायहरदों, नोंनि फिसाया नोंखौ हांख्रायहरदों, खावलायहरदों, आयै नों न'आव फैफिनदो। नोंथांनि गोसोआव मा सानो? नोंनि हौवाया एसेबांखिनि अनसेयाव नों मा जाहोननि थाखाय गुबुनजों रायजो जाबावनो नागिरखो? जाहाथे नों बेफोरखौ ज्राब गारनानै बिनानाव नोंनि गथ'खौ गोसोखांनानै नों थाबैनो न'आव फैफिनगोन। नोंनि गथ'खौ नोंनि हौवाखौ गोसोखांनानै नों थाबैनो फन खालामनानै फोरमायहरफिनगोन नों अबावहाय दं। नोंखौ नोंनि हौवाया दाबो लायनो थांनो राजि जानानै दं, नाथाय नों थाबैनो फोरमायहरगोन। आं बे खेनसेयाव आरो खावलायबावनो सानो, जोंनि बर' समाजनि बिदा फंबाय गासैबो जों बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला जों हमनानै दोनगोन आरो बिथांखौ खोनानाय बायदिब्ला बा गाव बुंहरनाय बायदिब्ला कुवालकुसियाव दं होननानै जों खोनानो मोन्दों, गुवाहाटि एरियायावनो दं होननानै। जाहाथे जों बहाबाफोर मोनोब्ला थाबैनो कल खालामगोन। आंनि नाम्बारावबो खालामनो हागोन, MM अफिसियेल नाम्बाराव 9864461457 बेयावबो फोरमायहरनो हागोन। आं बिथांनि हौवानि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव लिरनानै होगोन। नोंथांमोना थाबैनो कल खालामहर आरो फोरमायहर। बिथांनि गथ'खौ साननानै, बिथांनि न'खरखौ साननानै आं बे खेनसेखौ